बाप्तिस्माखौ खनबैसे लानो हायो? बाप्तिस्माखौ खनले लानो हायो नामा? गोथार शास्त्रआ बेखौ मा बुङो? प्रेज द लर्ड, हालेलुया। गोजौसिन थानाय जोंनि बिफा इसोर आरो जोंनि जिउनि बासायगिरि प्रभु जिसुखौ आं हामबाय होबाय आरो नैथियाव आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा साफ्रोमबो ख्रिस्ट' फोथायगिरिफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। हालेलुया। गोबाव सम जाबायमोन भिडिअ लाफैया, गोबाव समनि उनाव दिनै मोनसे भिडिअ लाबोबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो जोबजासे नायलांगोन होननानै नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हाखाबाय जानांगौ मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा बावैसो सिगां जोंनि मण्डलीनि गेजेराव मोनसे जाथाय जानानै थांदों आरो बे जाथायानो आंखौ दिनै बे भिडिअखौ लाबोनो थुलुंगा होदों। दा जाथाया बेबायदि जाहैबाय, जोंनि रिभाइभेल मण्डली, आङो मण्डलीनि नामखौ मख'ला, बे मण्डलीनिफ्राय सासे बिश्वासी आरो बिनि न'खरा माने माबा मोनसे जाहोननि थाखाय मण्डलीनिफ्राय ओंखारलांदों आरो गुबुन मण्डलीयाव बिथाङा जइन जाहैदों। बिथाङा जोंनि रिभाइभेल मण्डलीनि सासे एकदम एक्टिभ मेम्बार ना, चार्चआवबो बिथाङा गोबां खामानि मावबोदों आरो बिदिनो मावबोगासिनो दंमोन। दा हरखाबैनो बिथाङा माबा मोनसे जाहोननि थाखाय मण्डलीखौ सोलायबाय आरो सोलायनायनि उनाव बिथाङा जि मण्डलीयाव थांदों बे मण्डलीयाव सप्तानैसो जाबायमोन हाबैनाया। सप्तानैसो जानायनि उनाव खोनानो मोनबाय जे बिथाङा बाप्तिस्मा लानायखौ जों खोनानो मोनदों। दा बिथाङा मानि थाखाय बाप्तिस्मा लाखो जोंथ' मिथिना, बेखौ जों बुंनो हाला। थेवब्लाबो बिथाङा अलरेडि सासे माने बाप्तिस्मा लाखानाय आरो जोंनि बे रिभाइभेल मण्डलीनि एकदम एक्टिभ मेम्बारखासोमोन आरो अब्लाबो मानि थाखाय बाप्तिस्मा लाहैखो बेखौ जों बुजिनो हायाखिसै। दा बेखौ बुंबाय थाला। दा बेनो जोंनि गेजेराव मोनसे गिदिर सोंथि जानानै फैदों ना, सोंथि जानानै फैदों। दा जोङो खनले जोङो बाप्तिस्मा लानो हायो नामा? जों खननै खनथाम जोङो बाप्तिस्मा लाखांनायनि उनावबो बाप्तिस्मा लानो हायो नामा? दा बे सोंलु जानानै फैदों। दा बिथाङाल' बाप्तिस्मा लादों नङा, जोंनि गेजेराव गोबां बिदिनो बाप्तिस्मा लानाय दङ, खननै खनथाम बाप्तिस्मा लानाय दं आरो जोंनि गेजेराव बेफोरबायदि माने बाप्तिस्मा लानो थुलुंगा होग्राबो दं, बिथोन होग्राबो दं ना। मण्डली सोलायब्ला नोङो बाप्तिस्मा गोदान लाफिननांगोन, नों बबे गिर्जानिफ्राय फैदों, नों रिभाइभेलनिफ्राय फैदों ना बाप्तिस्टनिफ्राय फैदों ना गुबुन मण्डली मा डिन'मिनेसननिफ्राय फैदों नै ना, बेफोरबायदि माने गोदान बाप्तिस्मा होफिनलायनायखौ जोङो खोनाबोगासिनो दं आरो नुबोगासिनोबो दं आरोना। दा बिनि सोमोन्दैनो आं फंनैसो बुंनो सानदों। दा जोङो बेबायदि जाबाय थादों, जोंनि फोथायारिफ्रा बेखौ सांग्रां दंना गैया एबा बेखौ मिथिया आङो बुंनो हाला। दा बेबायदि बाप्तिस्मा लाबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों आरो होग्राफ्राबो होबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। दा बे सोरनि दाय, लाग्रानि दाय ना बै होग्रानि दाय, बेखौ जों बुंनो थांला एबा जों बुंनो हास'नो हाला। दा बाइबेला मा बुंदों बेखौसो आङो बुंनो सानदों आरोना, बुंनो सानदों बाइबेला, जोंनि गोथार बाइबेला बेनि सोमोन्दै मा बुंनाय। जोङो खनले जों बाप्तिस्मा लानो हायो नामा? बाइबेला बेखौ मा बुंदों बै जोङो नायलांनि थाबैनो जोङो बाइबेल बेखेवनानै नायनि। गिबियाव नायगोन जोङो रमनि लिरनाय 6 बालाकनि 3 आरो 4 सिरिखौ आं फरायनानै होनि दै। जोङो बाप्तिस्मा होजानानै ख्रिस्टजों खौसे जादोंब्ला जोङो बे बाप्तिस्माजों बिनि थैनायाव लोगो जाफाबाय, बेखौ नोंसोरो मिथिया नामा? जोङो बाप्तिस्मा होजानानै बिनि थैनायाव लोगो लाफानाय बेजों फबजाबाय, अब्ला जेरै ख्रिस्टआ बिफानि गेदेर महिमानि जरजों थैनायनिफ्राय थांखांफिनबाय, बेबायदिनो जोंबो गोदान गोथांनि जिउखौ मोनगोन। हालेलुया, इसोर बाख्नाय जाथों। बे गोथार बाइबेलाव बुंनाया बेनो, जों जेब्ला बिफा आरो बिसा आरो गोथार जिउनि मुङै जोङो बाप्तिस्मा लायोनो, अब्ला मा होनदों बाइबेला, जोङो जिसु ख्रिस्ट'जों थैफाबाय होनदों आरो बेजों जोङो फबनायाव जोङो लोगो लाफाबाय होननानै बुंदों। बेखौ जोंनो बाइबेला बुंदों। आरो जिसु ख्रिस्ट'आ जेरैबायदि बिफानि महिमानि जरजों सिखांदों, बेबायदिनो जोंबो दिनै गोथां जिउखौ मोनबाय होननानै बुंदों। जोङो जेब्लानोखि दै सिङाव बाप्तिस्मा जोङो थब्ल'नानै जोङो बाप्तिस्मा होनानै सिखांफिनबाय, बेबायदि जिसुआ जेरैबायदि गोथाङै सिखांफिनबाय, जोंबो बेबायदि गोथांखौ मोनगोन। हालेलुया, बेखौ जोङो बाइबेला बुंदों। दा अब्ला गेदेर सोंथिया बेनो दे, सासे अलरेडि बाप्तिस्मा लाखानाया, आं बाप्तिस्मा लाखाबाय,
दा बाप्तिस्मा लाखांनायनि उनाव जे आरोबाव बाप्तिस्मा लायोब्ला मा जागोन जोङो जिसुनि थैनायाव जों खननै बाहागो लागोन। दा सासे मानसिया जिसुजों खननै खनथाम ना बाप्तिस्मा लानानै बिनि थैनायाव बाहागो लाफानो हायो नामा? नोंसिनि राया मा? नोंसिनि मथैबा मारै? आं बेखौ सोंनो सानदों नोंथांमोना नोंसोर मा सानो? बाहागो लाफानो हायो हाया? नोंथांमोना अन्नानै कमेन्ट्सआव लिरनानै हर। नोंथांमोननि बायदिब्ला हायो हाया? दा आंनि मथैबा आं मोनदांनाय मथैब्ला बेहाय जोङो सासे मानसिया बाप्तिस्मा खननै खनथाम लाबाय थानानै जोङो बिनि थैनायाव खननै खनथाम खनब्रै खनबा बाहागो लानांगोन बे जाथावना नङा आरो हाथावा। बेखौ बाइबेला फोरोङाखै। आरो जों बाइबेल बेखेवनानै जों नायबावनि जों एफिसियानि लिरनाय 4 बालाबनि 5 सिरियाव जों फरायनि फोरबोआ सासे फोथायनाया मोनसे, बाप्तिस्माया मोनसे। हालेलुया, प्रेज द लर्ड। दिनै फोरबोआ सासे फोथायनाया मोनसे आरो बाप्तिस्मायाबो मोनसेल'नो। नायदो, अब्ला जों फोथायारिफ्रा जोङो अलरेडि जोङो बाप्तिस्मा लाखाबाय बिफा फिसा गोथार जिउनि मुङै। जोङो बोरैहाय खननै बाप्तिस्मा लानो हागोन? बेखौ बाइबेला जोंखौ माब्लाबाबो फोरोङा। जोङो बाप्तिस्मा लाखांनायनि उनाव माबा मोनसे गोरोन्थि पाप मावनो हागौ, नंगौ बियो। अब्लाबो जिसु ख्रिस्ट'आ नोङो पाप मावब्ला नोङो गोदान बाप्तिस्मा लानांगोन बेखौ जोङो फोरोङाखै गोथार बाइबेला। गोथार बाइबेला बुंदों नोङो पाप मावब्ला नोङो इसोरनाव निमाहा बिनांगोन, नोङो गावखौनो चेन्ज खालामनांगोन, सोलायनांगोन, नोङो रिपेन्ट जानांगोन। नोङो बाप्तिस्मा लाबादि नोङो खननै बाप्तिस्मा लाबादि नों मा मोनगोन बे नङा। बाप्तिस्माया खनसेल', बेयो माब्लाबाबो रिपिट नङा। बाइबेला बेखौ फोरोङाखै। आंनि मथैब्ला बाप्तिस्माखौ जोङो खननै खनथाम लानो हाया। जोङो जा खनसे लाबाय बेनो जोंनि थाखाय थोजासे। बेजोंनो जोङो पापबो क्षमा मोनबाय, बेजोंनो जोङो सोरगोआव थांनो मोनगोन। दा नोंथांमोना मा सानो? अन्नानै कमेन्ट्सआव लिरनानै हरदो। दा आङो बे भिडिअनि गेजेरजों जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोरनिसिम मोनसे खावलायनो सानदों। नोंथांमोना माब्लाबाबो बे गोरोन्थिखौ मावनाङा। नोंथांमोना माब्लाबाबो खननै बाप्तिस्मा लानाङा। सोरबाफोर नोंसोरखौ दिनै बाप्तिस्मा लानो होयोब्लाबो नोंसोरो बेखौ गनायनाङा। नोंथांमोना माबा मोनसे जाहोननि थाखाय मण्डलि सोलायनो हागौ, डिनोमिनेसनखौ सोलायनो हागौ। सोरबाफोर डिनोमिनेसना जुदि नोंसोरखौ बाप्तिस्मा लानो नारसिनोब्ला नोंथांमोना मालाबाबो गनायनानै लानाङा। मानोना बाप्तिस्माया रिपिट जानो हाया। बेयो मालाबाबो खननै खनथाम लाजानाय नङा, खनसेल'सो लानो हायो। सासे मानसिया ख्रिस्ट'नि थैनायाव जोङो खननै खनथाम बाहागो लाफानो हागोन बे नङा। मानोना बाइबेलाव रोखा बुंदों बाप्तिस्मायाबो मोनसेल'नो, इसोराबो सासेल' आरो फोथायनायाबो मोनसेल'। दा नोंथांमोना बेखौ गोरोन्थिखौ मावनाङा। दा जोबनायाव आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ क्लिप देखायबावनो सानदों। जोंहा बिशप मेरि इमानुएल बिथाङा मा बुंदों बाप्तिस्माखौ खननै लानो हायो ना हाया, बिथां मा बुंदों नोंथांमोना बेखौबो नायलांदो। बिथाङा मोजाङैनो फोरोङो, सासे मोजां फोरोंगिरि। दा बिथाङा मा बुंदों, बाप्तिस्माखौ खननै खनथाम लानो हायो ना हाया, मोजाङै बियो भिडिअआव एक्सप्लेन खालामनानै होदों। दा जोबजासिम नायलांदो। आरो जोबनायाव खावलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै होदो दै। इसोरा बयनि सायावबो आशीर्बाद होथोंसै। Now, to answer your question in a nutshell, baptism can only be done once and once only. Cannot be repeated. You can't do it again and again and again. Doesn't work. It is not biblical. It is only done once. The reason being, in the Nicene Creed, when we say we believe in one God the Father, Almighty Creator, you know that Nicene Creed? Towards the end, what do we say? And we believe in one baptism for the remission or for the forgiveness of sins. Correct? We say we believe in one baptism for the forgiveness or the remission of sins.
The reason being baptism is only done once and once only is, number one, the founder of the sacrament, baptism, is Jesus Christ. This is a divine sacrament, nothing of man. So the one who actually founded this sacrament is God. So when God does something and gives something, he doesn't repeat it. It is once and once only. That's one. Number two, baptism must be done in the name of the Father and of the Son and of the Holy Spirit. Very important. It's got to be in the name of the Holy Trinity, Father, Son, Holy Spirit. Number three, baptism is for salvation. Mark 16:16, he who believes and is baptized will be saved. So baptism is done once. Number four, in baptism we put on the Christ, Galatians 3:27. Well, how many times are you going to put on the Christ? Only once. Number five, baptism purifies, cleanses, and forgives original sin. Book of Acts, chapter 22. In baptism, we are being made members in the mystical body of Christ. We become members in the mystical body of Christ. Ephesians 5:30, Romans 8:16, Romans 8:29. In baptism, we become members in the mystical body of Christ. And also, my beloved, baptism is one and one only, because in Ephesians 4:5 it says, and there is one Lord, one faith, and one baptism. Ephesians chapter 4 verse 5, one baptism.